प्रेज द लर्ड बे इसोरनि बाखनाय जानाय जाथोंसै साफ्रोमखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै बरायबाय आरो लोगोसे खुलुमहरदों अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो लागै बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जेरावहाय जोङो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंनो हागोन आरो बेयो गोबां जोंनि थाखाय सोलोंनांगौ बाथ्रा जों साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा रोंनानै थानाया गोनांथिथार जोंनि आयेना जोंखौ मा फोरोङो जोंनि संबिधाना डेट मिन्स भारतनि जिथु संबिधान दङ बे संबिधाना जोंखौ मा फोरोङो ख्रिस्टियानफोरखौ बे बिषयाव दिनै भिडिअ लानानै फैदों दा बेयावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ मोजाङै नायगोन जों मोन्थिनानै थाखायो येस अनजाग्रा प्रियफोर दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नाय मिस खालामनो नाङा आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बयबो साफ्रोमबो बे आयेननि बिसय भारतनि संबिधाननि बिसय जेन मोजाङै मोन्थियो देवब्ला प्रियफोर आङो गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखिसै समनिबो आंखाल दा बेवहाय नोंथांमोना थोंजोङैनो बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो आरो बिनि उनाव फंनैसो जोबनाय फारसे आङो बुंहैगोन माखासे गोनांथि बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायगोन नमस्कार, आप देख रहे हैं एनबीसी भारत और आपके साथ मैं हूं अलीना खान। भारत एक ऐसा देश है जहां हर धर्म को बराबर की इज्जत दी जाती है और अब केरला हाई कोर्ट ने एक ऐसा फैसला दिया है जो ये साबित करता है कि हर इंसान को अपनी मर्जी से कोई भी धर्म अपनाने का पूरा हक है, चाहे कोई हिंदू से मुस्लिम बने या मुस्लिम से हिंदू या किसी और धर्म को माने, कोई रोक नहीं, बस ये फैसला आपकी इच्छा से होना चाहिए। कोर्ट ने कहा कि धर्म बदलना हर नागरिक का मूल अधिकार है। अगर कोई अपनी मर्जी से धर्म बदलता है तो उसे अपने सरकारी कागजों में भी ये बदलाव लिखवाने का पूरा हक है। ये अधिकार हमें संविधान के अनुच्छेद 25 के तहत मिलता है। आइए जानते हैं कि क्या है इस फैसले की असली कहानी। केरला के पलक्कड़ डिस्ट्रिक्ट का एक लड़का जिसका पिता मुस्लिम और माँ हिंदू थी, उसका पालन पोषण हिंदू रीति रिवाजों के मुताबिक हुआ, लेकिन स्कूल रिकॉर्ड में उसका नाम मोहम्मद रियाजुद्दीन और धर्म इस्लाम लिखवाया गया। बड़े होने के बाद उसे ये महसूस हुआ कि वो इस्लाम नहीं हिंदू धर्म अपनाना चाहता है। उसने आर्य समाज के जरिए धर्म परिवर्तन किया और राजपत्रा में अपना नया नाम सुधीन कृष्ण और धर्म हिंदू लिखवा दिया। जब उसने स्कूल रिकॉर्ड में ये बदलाव लिखवाने की कोशिश की तो स्कूल ने मना कर दिया। तब उसने केरला हाई कोर्ट में याचिका दाखिल की। कोर्ट का जवाब बिल्कुल स्पष्ट और मजबूत था। जस्टिस डीके सिंह ने कहा, अगर कोई व्यक्ति बिना किसी दबाव या धोखे के धर्म बदलता है तो उसका नया धर्म सरकारी रिकॉर्ड में दर्ज होना चाहिए। ये सिर्फ एक धर्म की बात नहीं है। कोर्ट ने यह भी क्लियर किया कि ये हक हर किसी को है। अगर कोई मुस्लिम से हिंदू बनना चाहे तो वो बन सकता है, तो वहीं अगर कोई हिंदू से मुस्लिम बनना चाहता है तो वो भी बन सकता है। चाहे कोई क्रिश्चियन, सिख, जैन या कोई भी हो, हर किसी को अपनी मर्जी से धर्म चुनने का पूरा अधिकार है। बस शर्त यह है कि ये फैसला आपकी इच्छा से हो, किसी दबाव या डंडे से नहीं। आइए जानते हैं कि क्यों ये फैसला इतना खास है। अब धर्म सिर्फ दिल की बात नहीं, सरकारी कागजों में भी लिखा जा सकेगा। हर व्यक्ति को अपने विश्वास को खुलकर जीने की आजादी मिलेगी। ये फैसला बताता है कि भारत में हर धर्म बराबर है और हर इंसान की पहचान को सम्मान दिया जाता है। धर्म बदलना गुनाह नहीं, ये आपका अधिकार है। आप जिस धर्म को सच मानते हैं वही आपका रास्ता है और भारत का संविधान आपको यही आजादी देता है। ये फैसला हर भारतीय के लिए एक उम्मीद और इज्जत की मिसाल है। अगर आप भी मानते हैं कि हर इंसान को अपनी आस्था चुनने का हक है तो इस खबर को जरूर शेयर करिए। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना जि भिडिअ क्लिपखौ नुबाय बे जाहैबाय केरेलानि बाथ्रा नाथाय जिथु भारतनि संबिधाननि बाथ्रा बे संबिधाना केवल केरेलानि थाखाय नङा बे जाहैबाय गासै जों भारतनिनो जों भारतनि सिङाव थानाय साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय आरो मोनफ्रोमबो धोरोमनि थाखाय आरो साफ्रोमबो हारि जाति माहारिनिफोरनि थाखाय बे आयेना 25 आर्टिकल 25 नि जिथु बाथ्रा बेवहाय हिंदू समाजनि हिंदू धोरोमनि बाथ्रा मुस्लिम धोरोमनि बाथ्राखौ बिथांमोना बुंदों नाथाय अनजाग्रा प्रियफोर बे धोरोम सोलायनायाव संविधाना रावखौबो हमथाया संविधाना सहसैनो बयखौबो एलाउड होयो पारमिशन होयो जे सोरबा व्यक्तिया गावनि गोसोनिफ्राय स्वयं जुदि ख्रिस्टियान जानो हास्थायदोंब्ला बे व्यक्तिया जानो हायो आरो सोरबा ख्रिस्टियाना जुदि हिंदू जानो नागिरदोंब्ला बेखौबो जानो हायो सोरबा ख्रिस्टियाना जुदि मुस्लिम जानो नागिरदोंब्ला बेखौबो जानो हायो संविधाना बेनि आजादिखौ बेनि मोनथायखौ उदांस्रियै होयो नाथाय माखासे सुबुंफोरनि गेजेराव माखासे व्यक्तिफोरासो बे आर्टिकेलखौ बे संविधानखौ मानिनो नागिराखै एबा माखासेफोरा मानिया अनजाग्रा प्रियफोर नंगौ दिनै गोबां व्यक्तिफोर
जायफोरा जिसु ख्रिस्टनि अननाय दया अनुग्रह जिसु ख्रिस्टनियाव जे बासायजानाया दङ जिसु ख्रिस्टआ सैथो इसोर बेखौ गोसो गोरबोनिफ्राय मोनथिदों बिथांमोन बायदि सुबुंफोरा दिनै जिसु ख्रिस्टखौ नाजावनो थाखाय ओंखारबोगासिनो दङ बिथांमोना गोसो गोरबो स्वयं गावनिफ्रायनो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो नागिरदों नाथाय बैबायदि केसावबो दिनै ख्रिस्टियानफोरखौ गोबां बदनाम होदों मा बदनाम होदों बे जाहैबाय धोरोम सोलायहोनाय मानि धोरोम सोलायहोनाय प्रलोभन होनानै माबा मोनसे लुबैहोनानै बेसाद मुवा होनानै धोरोम सोलायहोदों होननानै गोबां व्यक्तिफोरा बुङो नाथाय दिनै जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों बिथांमोन व्यक्तिफोरा बै सुबुंफोरा इच्छा गावनि गोसो गोरबोनिफ्राय जिसु ख्रिस्टखौ सिनाय मोनदों जिसु ख्रिस्टजों दर्शन जादों जेरै पौला जिसु ख्रिस्टखौ दामास्कासनि लामायाव लोगो मोनदोंमोन जेरै साधु सुन्दर सिंहा जिसु ख्रिस्टखौ दर्शनाव मोनदोंमोन जेरै जहना पाटमस दिपआव जिसु ख्रिस्टजों दर्शन जादोंमोन नुजादोंमोन थिग बेबायदिनो दिनैबो पृथिबियाव जोंनि भारताव जोंनि ओनसोलफोराव गोबां व्यक्तिजों जिसु ख्रिस्टआ गोसोआव नुजागासिनो दङ आरो नुजाबाय थागोन दा बैबायदि व्यक्तिफोरानो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो ओंखारबोगासिनो दङ आरो नाजावगासिनो दङ दा माखासे सुबुंफ्रासो बे आर्टिकेलनि बाथ्राखौ मोनथिया इच्छा जानो नागिरनायखौबो बदनाम होयो जे ख्रिस्टियानफोरा धोन दौलत होदों भिसा होनायनि साख्रि होनायनि न' होनायनि बांला होनायनि धोन दौलत होनायनि प्रलोभन होनानै ख्रिस्टियान खालामो होननानै बदनाम होयो नाथाय बेबायदि नङा साफ्रोमबो व्यक्तिफोरा बे आर्टिकेल 25 खौ मानिदों आर्टिकेल 25 खौ बयबो बाहायदों बे जाहैबाय मोनथाय दङ आर्टिकेल 25 आव मोनथाय दङ आरो बे मोनथाया मा बेनो जाहैबाय उदांस्रियै जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय आरो बे संबिधाना सोरबा व्यक्तिनिफ्राय फैनाय बे नङा बे संबिधाना जिसु ख्रिस्टनिफ्रायनो फैनाय होननानै बुंनो हायो मानोना जिसु ख्रिस्टआबो बेखौसो हास्थायदों सोरबा ब्रा ब्रा बुंनायजों जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बबेबा धोनखौ नुनानै जिसु ख्रिस्टनियाव फैनाय बेखौ जिसु ख्रिस्टआ हास्थायाखै जिसु ख्रिस्टआ बेखौ हास्थाया बेबायदि सुबुंखौ बियो नागिरा जिसु ख्रिस्टआ नागिरो जाय व्यक्तिया जिसु ख्रिस्टखौ स्वयं नुयो जिसु ख्रिस्टखौ आं स्वीकार खालामबाय जिसु ख्रिस्टआ उद्धारकर्ता होननानै गोसो गोरबोनिफ्राय नाजावो बे व्यक्तिखौसो जिसु ख्रिस्टआबो नाजावो दा बेयावहाय आर्टिकेल 25 नि जिथु संबिधान दङ बे संबिधाना जाहैबाय मा सासे व्यक्तिया गोसो गोरबोनिफ्राय गावनि गोसो बायदि धोरोम सोलायनो हायो सोरबा ख्रिस्टियाना हिन्दु जानो हायो सोरबा हिन्दुआ ख्रिस्टियान जानो हायो सोरबा ख्रिस्टियाना मुस्लिम जानो हायो सोरबा मुस्लिमा हिन्दु जानो हायो मुस्लिमा ख्रिस्टियान जानो हायो बे आर्टिकेल 25 आ जोंखौ मोनथाय होदों दा बे मोनथायनि बायदिनो जिसु ख्रिस्टआबो बेखौसो हास्थायो जेन सासे व्यक्तिया स्वयं गावनि गोसोनिफ्राय जिसु ख्रिस्टखौ नाजावनायखौसो जिसु ख्रिस्टआबो मोजां मोनो गाहाम मोनो अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे भिडिअआ जि आयेननि बिसय फोरोंदों फोरमायदों जों बेखौ नुबाय आरो बेनि गेजेरजों एसेब्लाबो नोंथांमोना माबा मोनसे सोलोंदों आरो नोंथांमोना बे बिसयाव मा सानो आर्टिकेल 25 नि बिसय नोंथांमोना मा सानो आरो जि भिडिअखौ नोंथांमोना नुबाय बेनि बिसय मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागौ देब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबबाय बेसेयावनो दोनथ'बाय प्रेज द लर्ड हालेलुया इयुननि समाव फैफिनसिगोन थेंक इउ